सनितपुर जिल्लानि खैलाजुलि हालामनि बे लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 54थि बोसोरारि जथुम्माया जागासिनो दङ आरो बेहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। बे सनितपुर जिल्लायावबो बर' बिजों गायसननानै बर' राव थुनलाइ सिबिबोनाया गोबावसै, नाथाय दुखुनि बाथ्रा दासिमबो गोजौ फरायसालिफोरा सरकारि जायाखै, दिन्थिलाय जायाखै। बर'फोरनि गेजेराव मोनथाम जोंहा सरकारजों सुक्ति जानानै थांबाय। गिबियाव BSc, बेनि उनाव BTC आरो बावैसो BTR एकर्ड जानानै थांबाय। अब्लाबो दासिमबो बे ओनसोलनि गोबां फरायसालिफोरा, बर' बिजोंनि फरायसालिफोरा सरकारि जायाखै, फोरोंगिरिफ्रा सरकारि दान बान्था मोननो हायाखै। बे जोंनि जोबोद दुखुनि बाथ्रा। नाथाय अब्लाबो थांनाय 50 बोसोर बे हालामाव बर' बिजों गायसननानै बर' बिजोंजोंनो बेनि फरायसा फरायसालिफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनो हानाया साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरिनि जायगानिफ्राय सोरजिनो हादों, बुजिनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, बेनि गोख्रों मावथिफोर बे जायगानिफ्राय ओंखारदों। नाथाय अब्लाबो बे जायगानि सोलोंथाइ बिथिङाव जों उन गोग्लैसोनानै थानाया जोबोरैनो दुखुनि बाथ्रा। जों आसा खालामदों उन समाव जोंनि माने रायजो राजानि हास्थायनाय बायदि सरकारा जोंनि जेंनाफोरखौ सुफुंनानै होनो हासिगोन। ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव मोनफा जि जेंना नुजाथिदोंमोन, दा बेवहायनो चाइनिज गभर्नमेन्ट सारा भारतनि ट्राइबेल जि माहारि दङ, बिसोरनि आलादा सिनायथि, हारिमु, राव गासिबो दङ आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय 6 शिड्युल भारत संबिधाननि 6 शिड्युल प्रभिजनाव बिथांमोननो गावखुंथायारि गोहो होबोदों। नाथाय अब्लाबो बेहाय गुबुन हारिनि मानसिफोरनि जि बेहाय थाफैनाय गाग्लोबनायखौनो जों बुंनांगोन। सुबुं माने बायदिसिना हा हु आवग्रिनानै बिथांमोना बेहाय रायजो जाफैदों। फारसेथिंनिफ्राय बेखौ गाग्लोबनायखौनो जों बुंनो हायो। बेयो जोंनि थागिबि माहारिफोरनि बे अलखद। दिनै कार्बि आंलंआव बे जादों, गाबोन दिमा हासाव जानो हागौ, जोंनि बड'लेण्डआवबो जानो हागौ। बेनि फारसे जों ट्राइबेल माहारिया सांग्रां थानाया जोबोरैनो मोजां आरो जों खौसेयै जुजिब्ला देरहागोन। आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेफोर जेंनाफोरजों जों मोगा मोगि जालांबाय थानो हागोन। आयेन बेरेखा हाबा खालामबाय थानाय जों BTC आवबो नुनो मोनो। बेखौ आयेननि दहायजों आयेना जिखौ पारमिट खालामो बे रोखोमै राहा लानायखौ जों लुबैयो। माखासे बर' गेजेर फरायसालि एबा हाई सेकेन्डारिखौ जे माबा होदों, माखासे फरायसालियाव जोङो फोरोंगिरिखौ नुनो मोनाखै। हाई सेकेन्डारि जोंहा गोबाव समनिफ्रायनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव सरकारि जायफोर प्रभिन्सियेलाइज स्कुल दङ, बेहाय भेकेन्ट जाबोबाय थादों। नाथाय बे मासिफोरखौ सरकारा सुफुङाखैमोन। खिन्थु बावैसो मोनसे अर्डारनि गेजेरजों गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदों। दा सनितपुर जिल्लानि माखासे प्रभिन्सियेलाइज बर' मिडियाम स्कुलफोराव जों फोरोंगिरिफोरखौ मोननो हादों। दा जोङो सिंगिलिमारि गोजौ फरायसालिखौ आप टु हायार सेकेन्डारिसिम जों फोरोंनो हानायनि खाबुखौ मोनसिगोन। शहीद मनिराम एकाडेमि गोजौ फरायसालिखौ 11-12 सिम जों फोरोंनायनि राहाखौ खालामनो हासिगोन। जोंहा दाबो गोबां फोरोंगिरि मोनबावनांगौनि गोनांथि दङ। जोङो उन समाव आरो सावरायनायनि गेजेरजों नैथि खेबनि जि एपइन्टमेन्ट जासिगोन, बेयाव जोङो बे लांदां मासिफोरखौ सुफुंजोबनो हागोन होननानै जों मिजिंथियो। बर' रावखौ इन्टारनेटआव सोनायनि प्रसेसा माबायदि सोलिदों? बे बर' रावखौ इन्टारनेटआव सोनाया, बे बर' रावखौ मोनसे टेक्निकेल लेंगुवेज खालामनायनि खामानिया बे दाबो बे अफिसियेल प्रसेसआवनो सोलिबाय थादों। बे आबुं महर मोनाखै। जों आसा खालामदों उन समाव बियो मोनगोन। दा मा होनना बुंगोन बेखौ, जे बर' रावा बावैसो भारतनि संबिजितखौ बर' रावजों जों मोननो हाबाय। बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे जोबोद बाख्नायथाव इनिसियेटिभ जादों बे। आरो भारत सरकारा जुदि बेबायदि आरोबाव गोदान पलिसि लायोब्ला, अब्ला जों थाबैनो जों बर' लेंगुवेजखौ मोनसे आबुङै टेक्निकेल लेंगुवेज महरै जों गायसननो हागोन। बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बेखौ मिरु जथुमनि थान्दै मेलावसो बुंनो हागोन। दा आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा।